2024 लोकसभा चंगबारिनि सिगां त्रिपुरायाव बीजेपीनि मथानि अंगै महामंत्रिनि नायकल मुंग गोताल मोखां आ थाइबाय गोताल जाखा जी.आर. रवीन्द्र राजु चेंद्रप रग आंध्र प्रदेश बीजेपीनि हास्ते मथानि तांगफांनि नायकल मुंग तंगमानिबो आबनि उलो हरियाणा मथानि तांगफांनि थायो तलांजाखा राष्ट्रीय सेवक मथानि नायकलनाय रवीन्द्र राजुनो आरो बिनि नायकल मुंगतेबो फान गोनां अंगै बासाखा भारतीय जनता पार्टी आबनि उलो 29 जुलाई सालमारिव चारशिला उत्तर पूर्वनि त्रिपुराति आसाम हास्तेव भारतीय जनता पार्टीनि महामंत्री अंगै जी.आर. रवीन्द्रनो तलांजाखा बीजेपीनि राष्ट्रीय आचुकफां जेपी नड्डा त्रिपुरानि सिमे हास्ते सभाव दागि फां अंगमानि लगिव ताबुक हारियाणानि प्रभारी अंगै बदलि नायकल मुंखलाय तंखा त्रिपुरा हास्तेनि कचा मंत्री अकरा बिप्लब कुमार देव ते खाकसे फासिंखे साल कलकमा रमै हरियाणा बदलनि तांगफां अंगै नायकल तंगै सामुं खलाय तंगमानि रवीन्द्र राजु ते बिप्लब कुमार देव आ रवीन्द्र राजुनो ताबुक त्रिपुरानि नायकल मुंग रजाखा जेपी नड्डा त्रिपुरा बीजेपीनि कृताल मथा महामंत्रीनि मुं साक्लाय जाकमानि उलनो चारसाल बनो हाबाय याफारका हास्ते बीजेपीनि प्रदेश आचुकफां राजीव भट्टाचार्य सोशल मीडिया रगब साक्लायखा भारतीय जनता पार्टी त्रिपुरा प्रदेश मथानि महामंत्रीनि नायकल मुंग जी.आर. रवीन्द्र राजुनो हाबाय याफारका हास्तेनि गोजा मंत्री अकरा बिप्लब कुमार देव रवीन्द्र राजुनो खाफुर मुंते हामबाय याफारका ब आबनि लगे गोदोंमा जरा रमै त्रिपुरानि नायकल मुंग तंगनाय फणीन्द्रनाथ शर्मानो चारसाल हरियाणानि महामंत्रीनि नायकल मुंग रजाखा बीजेपीनि राष्ट्रीय आचुकफां जेपी नड्डा बियो रिपोर्ट कखरां।